दुलाराय हादरसायानो मुखुब जादों आबिरनि फोरबो हलिनि रंजानायाव उन जानानै थायाखै तामुलपुरनि सुबुंफोराबो। तामुलपुरनि बरबेलबारियाव थानाय महाप्रभु श्री श्री जगन्नाथ थानाव 555थि सभा फोरबोखौ खुंनाय जायो। दिनै जोबथा सान। सभा फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोबथा सानखालि धोरोमारि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुरनि गागि नोगोरारि सोलोंथाइगिरि प्रफुल्ल चन्द्र महन्तआ। बे हान्जा सुरनायाव सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ हौवा हिन्जाव बयबो बाहागो लायो। धोरोमारि मोन्दांथिजों लोगोसे आबिरनि फोरबो फाखुवायाव गाब गोनां जायो गासै ओनसोलानो। Happy Holi. तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।